प्रेक्टिस खालामनो मान फुरलिलि माने मबाइलासो फुरलिलि नुदों आरोखि माने मबाइलासो नुदों मबाइला दा जायो दाम गोसानि नङा नालाय मबाइला ओंखायनो जों गाबिनि थाखाय रिहार्सेल प्रेक्टिस खालामसिगोन आरो दा खननैसो जोङो नै लोगोफोर जोङो दायो आंनि मोगा बारा साइज नङा जायखिया होमबाबो नायनांगोन नोंसोरो आं थानाय बेयाव जोङो दायो नैयो प्रेक्टिस खालामनो फैदों आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जोंनि मोसानायखौ नायलांबाय थादो ओमफ्राय जोङो दायो नैबेवहाय प्रेक्टिस खालामनो दा थियारि जागासिनो दायो जोंनि मोसानाया जागायसिगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जों जासिगोन ने आब' मोसानोसै एबार रोंमारदोंथ' मोनागुना हामगौ बायदि फुट ओंखारोनो मोदाय ओंखारनो दा मोदाय नुजोबसिगोन दा मोनायाव आङो मोदाय सिमां नुसिगोन नामा बिदि होलाबाय थानाङा दाबसे जायगायाव थानायाव आंहालाय सोरबा मोदायफोर दंबा खारखा जोंनि थाग्रा रुमा नैसो सिगोन जाखायबो नै बाहेरायाव सोरबा बुलायलायदों Ilai kusur. Tapi mun ke dompe. Iku lagi nang. Ada. Ni dia besar juga. Lain men nak berian kan. जानायनि खाजानि थाखाय नोंनो सायदों दुन्दिया सासैनानै दोनैदो दायो जोंना ओंख्रिया टमेट'जों ना ओमफ्राय दाउदै मा होनो दाउदै रुनाय ना बाथोन दाउदै रुनाय ओमफ्राय ना बाथोन मा खालामदों भिडिअ खालामदां आइसुर आं हालासो गाबोन सोरां स्लाब मानि भिडिअ होगोन आं नोंसोर नायबाय ओरैसो गासिबो हारसिं भिडिअ बानायनानै मा सानदों नोंलाय गाबोन होखालायदों इउटुबाव ना बाथोन देदों आंहा ओरैजायबो दङ हाग्राबारियावसो ओंखाम संनो नांबाय जों दिनै जों थारमाने गाबोन 26 जानुवारियाव मोसानो फैगोन नालाय ओमफ्राय दिनै हर थाफैखादों आरो बेयाव जेबो गैला आरो बेयाव दै गैला गासैयाव हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय नै जों दा प्रग्रामाव मोसाहैनो ओंखारलायबाय आरो ओमफ्राय बैखिजायबो प्रग्राम जागासिनो सुरभुगाव मोसाहैनो ओंखारदों जोङो आयु उल्था ओंखारनो हाया बुथे आंना मेगना नैबे फिल्डआवबो प्रग्राम जागोन दिनै 26 जानुवारि ना आं उल्था गाखोआ आंबो ओंखारगोन ना नोंसोर ओंखारबा आइदै जों दा मोनफैबाय नै प्रग्रामा बै जागोन साबसक्राइबार नोंथांमोन आंनि चेनेलखौ नायब्ला अननानै माइनाव लाइफस्टाइल माइनाव लाइफस्टाइल चेनेलनि मुङा साबसक्राइब खालामनानै 13 जन फैदों आरो मोसाग्राफ्रा 13 जन ओंखाम उखैबाय
betul gitu. Mobile bestu berang. Ontai tapi harus jiरायनानै जोङो भिडिअ फट' जाबाय जाखोमा मुथि नुदों सेल्फियावलाय मुथि नुखागोन ना नों मुथि नुदों नो गावसोरखौ ओमफ्राय गावसोर फिसा फिसानो नैसोसो अन्थायावसो जिरायगासिनो थारमाने फैनानै बिदि आलां फालां थानांगोन ना एबारनो सैथारां बुथे बुथे देलाय होनानै जोंखौ फुंजानि सयथायावनो देलायदों दुगैनानै 5:30 सिखारबाय दुगैबाय 6:00 देलायबाय ओमफ्राय फैबाय नै दा टाइमा 8टा जाबाय 8 बाजि लोगोसे रिपाब्लिक डेनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय भिडिअखौ दिनै आपल'ड होनाय जानाय नङा गाबोनसो आपल'ड होनाय जागोनदां गाबोनसो होनो हागोन सिङाव लेंहरबायनो जोंखौ थाथ' दे नायलांबाय थादों नोंथांमोनहा Selamat donasi bagi dahulu. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तब शुभ नामे गाहे तब शुभ आशीष मागे गाहे तब जय गाथा जों दा नै चक्लेट मोनजाबाय उदै खालिमोन ना ओमफ्राय जों चक्लेट जानो जा मोजां होनखायो गामियाव लुबैबायलै खाथियाव खेबैनो नांगौ बैहाय जिरायनानै खिन्थु खाथियावनो
พี่ขอมาเพชร